बे समाव खुलुमबाय बड'लेण्ड बुब्लिनिसिम। जोङो नैबे जंगलबुरि गावआवहाय उदालगुरि बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि सावराय जथुम्माखौ लानाय जादों। बे सावराय जथुम्माया जोंहा जानुवारि दाननि 17 आरो 18 खालाराव जागोन आरो बेयो टार्मिनेसन सेसन जोंहा बेयाव गासै 29 गामि आफादा बाहागो लागोन, डेलिगेट महरैबो फैगोन आरो गेवलां सानखालि रायजो राजाया बेवहाय बाहागो लागोन। बेवहाय सरासनस्रा जोंनि बियाबाव 5,000सो सुबुंफोरा बेयाव बाहागो लायो। दा बेखायनो जोङो खावलायदों जोंनि साखाथि फाखाथि थानाय धोरोमारि बाथौ धोरोमखौ मोजां मोनग्रा रायजो राजा नोंथांमोना जाहाथे बे जानो गोनां 17 आरो 18 जानुवारि खालाराव जानो गोनां उदालगुरि बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि कनफारेन्सआव लैहोर लैहोर फैनानै बाहागो लागोन होननानै मोनसे आसा फारिनाय थाबाय आरो जों आसा फारिदों नैबे हाबाफारियाव जोङो जोंनि आध्यात्मिक लाइननि बोसोनगिरि बिथांमोनखौ जों लेंहरगोन आरो बेयाव नोंथांमोना जोंनि बाथौ धोरोमनि सोमोन्दै गोबां खोथा खोनासंनो मोनगोन आरो लोगोसे बेजों लोगोसे जोङो जोंनि माखासे धोरोमारिनि स्कलारफोरखौबो जोङो बेयाव लेंहरनायनि हाबाफारि लादों आरो लोगोसे पलिटिसियानफोरनिफ्रायनो जोङो बिथांमोना गावनो हास्थायदों। दा बिथांमोन हास्थायनाय बायदि बिथांमोनखौबो जोङो नैबे कनफारेन्सआव जोंनि बियाबाव थानाय बियाबनि सिङाव थानाय पलिटिसियान मानसिफोरखौबो जोङो बाहागो लागोन होननानै बिथांमोननिफ्राय जोङो कमेन्ट मोनदों। दा बेखायनो बिथांमोनाबो जोंनि बे कनफारेन्सआव फैगोन डेलिगेट हिसाबै। बेखायनो रायजो राजा नोंथांमोनाबो लैहोर लैहोर फैनानै नैबे जानो गोनां 28थि बोसोरसालिया जथुम्मा उदालगुरि बियाबनि हाबाफारियाव बाहागो लाफैनो थाखाय नोंथांमोनखौ गुरै खावलायनाय जाबाय। बोसोरारि जथुम्माजों लोगोसे आलादायै बेयाव स्पेसियेलि मा प्रग्राम माबाफोर बिदि हाबाफारि लादों? बेवहाय जिहेतुके टार्मिनेसन सेसन लानाय जागोन बेवहाय बुद्धिबो चेन्ज जाखागोन नालाय, दा बेखायनो बेजों लोगोसे जोङो लाइमोननिबो आध्यात्मिक लाइननि बोसोनफोरखौ जोङो होनाय जागोन आरो बिनि थाखाय स्कलार लिंगोन। माइनाव आफादनिबो जोङो आलादायै मोनसे प्रग्राम लानाय जायो। दा बेवहाय माइनावफोरा न'खर खुंनाय बा गथ' गथाय दैदेननायाव माबायदि जानांगौ आरो गथ' गथायफोरखौ माबायदि जोथोन लानांगौ बिनि सायावबो बोसोन होनाय जायो आरो बेखौ बिथांमोना सोंनाय फिन्नायनि गेजेरजों माखासे सोलोंनो गोनां आरो रोंनो गोनां खोथाफोरखौ बेवहा सोलोंना लानो हागोन।